आसाम केबिनेटनि मोनथाम डिसिसन एक नम्बरा जाबाय थाखो 3 निफ्राय थाखो 12 सिम बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजियाव फोरोंनाय आरो 2 नम्बरा जाबाय थाखो 6 निफ्राय थाखो 12 सिम पेरेरेल डुएल मिडियाम बर' मिडियामाव इंराजि असमिया मिडियाम बा बेंगली मिडियामाव इंराजि आरो साबसिन हामसिन मोजांसिन हाई स्कुल बा हायर सेकेन्डारिखौ CBSE इंलिश मिडियाम खालामनाय बे मोनथाम डिसिसनजों लोगोसे सोलोंथाइ बिफाननि मोनसे डिसिसन जे आसामाव आरो गोदानै स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नंलिया बे मोनब्रैबो डिसिसननि हेंथायै बा बेखौ जोङो खुद्रिनानै आसाम साहित्य सभा आसु बर' थुनलाइ आफाद एबसु जोङो ज'यै हाबा मावबाय थादों आरो बर' थुनलाइ आफाद आरो एबसुआ आलादायै जोङो आसामनि गोबां जायगायाव गोबां जिल्लायाव बर'नि जायफोर सोलोंथाइ बिथिङाव सांग्रां समाज बिथिङाव सांग्रां आरो हारि आरो समाज आरो थुनलाइनि थाखाय जायफोरा हाबा मावलांबाय बिथांमोनखौ लानानै अपिनियन बिल्डिंनि थाखाय जोङो सुबुं सांग्रांथि मेल जों लाबाय थादों। दिनै उदालगुरि जिल्लानि बे उदालगुरि कलेजाव जादों। बाथ्राया स्पस्ट बे जिखिनि मोनब्रै डिसिसन बेखौ कुनु कारनाव जों मानिया आरो बेनि थाखाय जों कमप्रमाइज खालामनाय नङा आरो बेखौ लानानै गिबि मन्थ्रिनो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय मोनब्रै आफादा आरो बे मेम'रेन्डामखौ बिथा खालामनानै गिबि मन्थ्रिया सोलोंथाइ मन्थ्रिखौ डाइरेक्सन होदों जे 18 तारिखनि 11टा बाजियाव मोनब्रै आफादजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ जों रायलायगोन आरो बे रायलायनायाव जोंनि गासै जिखिनि ग्रिभेन्सेस दङ जे मोनसे हारि थांना थानांगौब्ला जे बिजों नांगोन राव नांगोन सोदोमस्रि हारिमु गासिखौबो नांगोन बेजों जे हारिनि थांनाय थैनाया सोमोन्दो दङ आरो बर' मिडियाम नांगौ बर' भाषाया थांना थानांगौ बेखौनो जोङो सोमावसारबोगासिनो सोमावसारनायनि उनाव जोङो फुराफुरियै गासिखौबो खालामजोबनो हायाखैब्लाबो मेक्सिमाम लेभेलाव जोङो जायगा आवग्रिनो हाबाय। दिनै बे समाव आसामनि सरकारा जेराव NEP आ बुंदों माने निउ एजुकेशन पलिसिया जे मादार टां मिडियामाव माने एलिमेन्टारि सेकेन्डारि आरो माने हायर सेकेन्डारि लेभेलसिम बा कलेज आरो इउनिभार्सिटि लेभेलसिम फरायनायनि बाथ्रा आरो मेनलि क्लास 5 क्लास 8 बा आप टु क्लास 12 सिम दा मेडिकेल एजुकेशनखौ इन्जिनियारिं एजुकेशनखौ मादार टाङाव होनो नागिरदों। आसाम सरकाराबो बिनि थाखाय डिक्सनारि बानायदों खिन्थु मदि आरो अमित शाहआ जेराव मेडिकेल माने एजुकेशनखौ मादार टाङाव होनो नागिरदों आसामनि हेल्थ मिनिस्टारा जेराव बुंदों खिन्थु आसाम सरकारा बुंदों जे 3rd आरो क्लास 3 निफ्राय मेथ्स आरो साइन्सखौ माने इंराजियाव फोरोंनांगौ। मोनसे बर' मिडियाम स्कुल माने बे बर' मिडियामनि स्कुल आरो बर' मिडियामनि स्कुलाव इंराजिखौ जों फरायखायो बेखौ मोजाङै फरायनायनि बेबस्थाखौ सरकारा खालामनांगौ फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ खालामनांगौ मोजाङै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ। दा इंराजिजों लोगोसे मेथ्स आरो साइन्सआ इंराजि जायोब्ला हिन्दीया राष्ट्र भाषा हिसाबै थाबाय मोनब्रै भाषायानो गुबुनारि जायोबा बा गुबुन रावनि जायोब्ला बेयाव इंराजि मिडियामनि माने बर' मिडियाम स्कुल नायनि मा मिनिं थागोन। असमिया मिडियाम स्कुलाव मोनथाम साबजेक्टआ इंलिसाव मोनसे राष्ट्र भाषायाव बिनि उनाव बेखौ असमिया मिडियामनि स्कुल होननानै मा बुंगोन। मोनसे इंलिश मिडियाम स्कुलाव जुदि मोननै मोनथाम साबजेक्टखौ जुदि बर' मिडियाम जाबसिनोब्ला असमिया मिडियाम जाबसिनोब्ला बा माने बेयाव होफायोब्ला बेथ' इंलिश मिडियाम नायनि खुनु मिनिं थानाय नङा। बे मोनसे मिनिंलेस माने एक्सारसाइज आरो आसाम सरकारनि बे गासै डिसिसनखौ जों खुनु कारनाव मानिनाय नङा। 18 तारिखआव जों रायलायगोन जोंनि खोथाखौ स्पस्ट बुंगोन आरो रायलायखांनायनि उनाव जि रिजाल्ट ओंखारो मोनब्रै आफादजों रायलायनानै उननि जिखिनि खामानि मावनांगौ दङ बे बेलायाव जोङो स्पस्टयै थांखि लागोन आरो मिडियामखौ लानानै जोङो खुनु आपस खालामनाय नङा। दाख्लैबावै जों नुदों जे रनज पेगुआ क'क्राझाराव दावबायहैदों आरो गोबां आफादफोरजों रायलायदों रायलायखांनायनि उनाव प्रेस मिट खालामदों बिथाङा बुंदों 6.3 नि आधाराव माने स्कुल आरो इन्स्टिटिउसन जि प्रभिन्सियेलाइजेसननि बिटिआर बा बड' पिस एकर्डनि जि दफा दङ बे दफा मथे स्कुल आरो इन्स्टिटिउसनखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिबेसना खालामनाय जागोन कनसिडार खालामनाय जागोन बे बाथ्राखौसो बुंदों। एकर्डआव बिबेसना कनसिडारनि बाथ्राखौ बेयाव लिरनाय गैया। एकर्डआव दङ जे निड बेस बेसिसाव बर' मिडियाम आरो गुबुन गुबुन मिडियाम बिटिआरनि आउटसाइड बिटिआरनि बर' मिडियाम स्कुल बा स्कुल कलेज गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बाथ्रा दङ। दा बे खामानिखौ बिथांमोना 2 बोसोराव मावनो हायाखै। थांनाय डिसेम्बर दानाव चिफ मिनिस्टारा डाइरेक्सन होबाय
दिनैसिमबो मावनो हायाखै आरो दिनै बिथाङा बिबेसनानि बाथ्रा बुंदों दा एकर्डनि कुनु मोनसे क्ल'जआ कुनु कारनाव इमप्लिमेन्ट जायाबासिनो थानायखौ जोङो मालाबाबो गनायनानै लाया आरो बिथांमोना एकर्डनि स्पिरिटखौ गोथौयै गुवारै बुजिथों आरो आन्दलननि उनाव शहीदनि बिनिमयाव बे एकर्ड आरो बे एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगोन बेयो मदि आरो अमित शाहनि कमिटमेन्ट हिमन्त बिश्व शर्मानि कमिटमेन्ट बिथांमोना कमिटमेन्ट होदों आरो कमिटमेन्टनि आधाराव बर' जातिनि थामोनथा बर' हारिनि मोनथाय बर' हारिनि अधिकार जौगानायनि आरो सान्ति गायसननायनि सार्थआव एकर्डआ जादों आरो कमिटमेन्टनि आधाराव एकर्डआ जादोंब्ला कमिटमेन्टखौ फुलफिल खालामनांगोन सोरबा मन्थ्रिया बिबेसना खालामगोन होनना बुङोब्ला बिखौ एबसुआ मालाबाबो गनाया आरो बेखौ आं सोंखारियो दा बेखायनो नैबे गासै मेटारखौ लानानै जों उननि समाव सावरायबावगोन आरो बेयाव जोंखौ प्र' बर' मिडियाम प्र' इंलिश मिडियाम डिभाइड खालामनायनि मोनसे परिकल्पना दिनै जों नुनो मोन्दों आरो बेयो मालाबाबो जोंनि थाखाय गनायथाव नङा बर' थुनलाइ आफाद एबसुआ इंलिश भाषा इंलिश मिडियामनि बिरोधि नङा बर' मानसिया दिनै बर' मिडियामाव फरायो इंराजि मिडियामाव फरायो असमिया मिडियामाव फरायो खिन्थु बिनि मिनिङा बे नङा जे बर' मिडियामखौ कनभार्ट खालामजोबनानै बेयाव इंराजि सोजोबनायनि उनाव जातीयताबादि चेतनाया मा थागोन भाषाया मा जागोन मिडियामा मा जागोन बे जोंनि थाखाय गिदिर प्रश्न आरो बे प्रश्नखौ जोङो मालाबाबो जों गनायनानै लानो हाया आरो माहारिया थांना थानांगोन रावा थांना थानांगोन मिडियामा थांना थानांगोन जे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों जे मिरु सरकारनियालागै नारसिन हरनायखौ नुनो मोन्दों जे डक्टर रमेश सोलोंथाइ मन्थ्रिया दाखालि जे क'क्राझाराव प्रेस मिट माने मिरु सरकारनिसिमसो नारसिन हरनो नागिरदों 6.3 क्ल'जखौ 6.3आ स्टेट रिलेटेड माने साबजेक्ट आरो 6.3खौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ डाइरेक्सन हरदों आरो बे बाथ्राखौ हम डिपार्टमेन्टनि अफिसियेलफोरजों दाख्लैबावै दिल्लीनि 8 तारिखआव जानाय मिटिङाव स्पष्टयै रायलायनाय जादों आरो बिथांमोना बे खामानिखौ मावनो हायैनि थाखाय भारत सरकारा स्टेट गभर्नमेन्टनो इन्सट्राक्सन हरगोन बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों दा बे इडुकेसन डिपार्टमेन्टआ स्टेटनि साबजेक्ट नो डाउट बेयो सेन्ट्रेलावबो दङ आरो बे मेटारा जिहेतु स्टेटनि बिथाङा बेखौ मावनायनि फारसे माने जिखिनि इन्टारेस्ट देखायनांगौ बे इन्टारेस्टनि बेलायाव जोङो थांनाय समनिफ्राय जिखिनि सावरायबाय जों खम नुदों आरो बे मेटारखौ लानानै जों गिबि मन्थ्रिजों सावरायगोन गिबि मन्थ्रिया मा बुङो बिथांनिफ्रायसो जों एन्सारखौ खोनासंनो लुबैदों 17 तारिखनि उनाव मा बिकल्प लागोन नोंथांमोना जे 17 तारिखआव मिटिं जाखांनायनि उनाव बिनि आउटकामा मा जायो बेखौ बिथा खालामनानै मोनब्रै आफादजों जों सावरायगोन मोनब्रै आफादनि टेबोलाव जि डिसिसन जायो जि लेभेलाव थांनांगौ बे लेभेलनि खामानिखौ जों मावलांगोन